दिनै मथा-मथि जेरावबो थाङासै दखानावनो थाबाय आङो दखानाव थानानै ओमफ्राय दखान एसे बायला जिला जानाय दंमोन रायजोफोर जाम्बा मानसि बे बायला जिला दखानखौनो बानायलायबाय दिनै रेफारि मावनानै जाग्रा नालाय मावाबा थानो हाया ओरैबायदि खस्थ' मोनो लोमजानाय बायदि मोनो देहाखौनो आज में दुकानी था कहीं पर भी नहीं गया है आज दुकान में रहा फिर दुकान में थोड़ा वो सुहा ने गड्ढा बनाया हुआ ठोट फोट हुआ था दुकान थोड़ा सा उसको रिपेयर किया है मैं क्या करें तो काम करने नहीं मिलने से बीमार सा लगता है इसलिए आज थोड़ा और काम कर दिया देखते जाओ प्यारे दर्शकों जो वीडियो अच्छा लगा तो लाइक करो और वीडियो को शेयर करो आज म दोकानमै छु दोकानमा काम गर्दैछ आज मुसाले कोनेर ठोटपोट गरेको जग्गा थियो त्यसलाई नि फिनिशिङ गरेको अब दोकानमै मेरो जिन्दगी चल्ने हो अब यसमै मैले काम गर्दैछ दोकान रिपेयरिङ गरेको आज हेर्दै गर्नु काम गरेर खाने मान्छे हो काम नगरिकिन बिमारी जस्तै लाग्छ त्यसको लागि नि आज अर्कोलाई अभिका नगेर आफूले गर्नुपर्छ भनेर मैले गर्दैछु काम हेर्दै गर्नु तपाईहरु राम्रो लाग्यो अलिकति बालुवा ढुङ्गा सिमेन्ट मिक्स गरेर मैले काम गरेको आज हेर्दै गर्नु अनि भिडियो राम्रो लाग्यो भने च्यानल सब्स्क्राइब गरेर राख्नु अनि भिडियो पनि शेयर गरेर दिनुहोस् तपाईहरु हेर्दै गर भाइ बहिनीहरु मैले यसै गरेर खानु आफू जिन्दगीमा के काम गर्छ कोही बेला गाडी चलाउँछु कोही बेला दुकान चलाउँछु कोही बेला उखुको रस बनाउँछु त्यही देखाउँदै गर्दैछ तिम्रो पनि अब बिजनेस लाइनमा आउने भने काम गरेर खानु पनि त्यसरी गर्दै गर्नु तपाईहरुले कामहरु सिकेर लिनु हेर्दै गर सुग्रा गाहेनजोंनो बे एन्जर खुरनाय जायगाखौ देख्रुबग्रोजोबनानै लाबाय ओमफ्राय इयाव सलिं होनानै देसोबाय बिदि खालामबाय आरो रायजोफोर बिदि खालामनानै नै दा देसोगासिनो दङ देसे बिदिनो जायगाफोराव जेसां एन्जर खुरदों बे जायगायाव ओमफ्राय बाला लाबोनानै हा एसे लाबोनानै इयाव दै लुबाय दैजों गोजो होबाय बिदि खालामबाय बिनिफ्राय सिमेन्ट एसे लाबाय आङो सिमेन्ट एसे लाबाय बेनिफ्राय सिमेन्ट एसे लानानै बाला एसे लाबाय अन्थाइ एसे लाबाय बिदि लानानै मथा-मथि मस्ला बानायनानै माबाबाय बिदिनो मिस्ट्रि असेथ' नङा रायजोफोर नायबाय थादो मिस्ट्रि असेथ' नङा बिदिनो बोरै फिनिशिं खालामहायो फिसा बाथामनि थुख्रा लानानै बिदिनो देख्रुबग्रोजोबना लाबाय मोजाङै नायदो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो रायजोफोर नायदो बिदि देख्रुबजोबग्रोना लानानै इयाव सलिं होबाय आङो अन्थाइ देख्रुबजोबनानै लाग्रोनानै एन्जरा खुरख्लांजोबबायमोन दखाना दा माने जाफिनसिगोन एसे मथा-मथि 10-15 दिनसोनि गेजेरनिफ्राय दखानाबो सोलिफिनसिगोन नालाय दखानखौ बानायनो टाइम मोना दिनै टाइम मोननायावनो बानायनानै लाखानोसै होननानै आरो बानायखानानै लायाबा उनाव प्रब्लेम जायो नै दा दै होबाय आं रायजोफोर दै होनानै बाला होनानै दै होनानै गोजो होबाय दा गुलुंजों बे गासिबो हाबजोबलांबाय आरो बालाया हाया गुलुंजों हाबजोबहोबाय आं नै गुलुंजों हाबजोबबाय नै दै होगासिनो दं आङो दै होगासिनो दं बे आंनि मावनानै जाग्रा जायगा एन्जरा खुरग्लुंजोबबायमोन एकदम एन्जर खुरग्लुंजोबनानै बिदि जाबायमोन आरो दा बेखौ बनायबाय आङो नै मोजाङै बनायनानै लाबाय दा बेखौ दा आंनि लगायखानानै लानाय बे सिमेन्टखौ दै होनानै दा बैयाव हैनोसै आं रायजोफोर नायबाय थादो नै एकदम लगायबाय बाला अन्थाइ होनानै लगायबाय आं बेखौ लगायनानै लाबाय दा लगायगासिनो दं आङो नै
लगायगासिनो दङ रायजोफोर लगायगासिनो दं लगायनानै बेखौ लगायगासिनो दं आङो लगायलांबाय टाइम गैया माने खरा खरि मावनांगौ जाना फैदों दाहायबा मा जायो बेखौथ' खुनु गेरेन्टि गैया दाहाय सोरबा लेंहरब्रबलाबायनो हागौ दा दसे थानायावनो टाइम मोननायावनो मावनानै लाखानोसै होननानै समा रावखौबो नेनानै थाया नालाय रायजोफोर आं समजों खारफानो नाजायो मानसिया दा नै आं लगायखांबाय बाल्थिङाव सोबाय आङो नै लाबोबाय आङो दखाननि बायनाय जायगायाव होबाय दखान बायनाय जायगायाव होबाय आं नै मस्लाखौ गायहेनजों एसे सौसोबावनानै लाबाय आं बे गुदुङाव गासिबो हाबजोबनायनि रायजोफोर गायहेनजों सौसोजोबनानै लाबाय गायहेनजों सौसोनानै लाबावबाय आङो नै दा बेखौ आङो फिसानो थखथाफोरनि थुख्राफोर लानानै बेजों समान बोस्लिमसै आरो मोजां जानायनि बिदि खालामसै आङो नायलांबाय था रायजोफोर नायलांबाय था भिडिअखौ सौसोजोबनानै लाबाय आं गासियावबो सौसोजोबनानै लाबाय आङो सौसोजोबनानै लाबाय आं दा सौसोजोबनानै लाबाय नै बरियासे समाननो बे गुदुंफ्राव हाबजोबनायनि खालामबाय आङो हरनि गैया नालाय गायहेनजोंनो हरनि खामानिखौ मावनानै लाखाबाय आं रायजोफोरनो दा नै रसानि खामानिखौ बाथाम थखथा थुख्रा फिसा लानानै बेजोंनो उस्लिमबाय आङो नै उस्लिमबाय नै जाबाय एकदम फाइनाल फिनिशिं जाबाय नै रायजोफोर बरियासे नोंसिनिबा जादोंना जायाखै नायदो रायजोफोर आंनिबाथ' जाबाय खारन जाब जुबबाबो सोलियो नालाय नै जाबाय हाखर थायोबाथ' एसे उसुबिदा जाबाय थायो नालाय दा हाखर गैला समान जाबाय नै जोब्बाय बे फिनिशिं आरो मोनसे जायगा गिदिरावबो थांबाय नै बेखौबो फिनिशिं खालामबाय नै दा फिनिशिं खालामबाय नै बेखौबो एकदम साफा माबागासिनो दङ खारन बे इनकाम खालामनानै जाग्रा जायगा नालाय जथ्न' खालामनांगौ खालामबाय आङो दा साफा रिफारिं खालामबाय एसे बायला जिला दंमोन नालाय